खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिटिआरनि सिमाखौ 15 आगस्टनि गेजेराव थि खालामनो हागौ बिटिआर गोरोबथायाव थानाय बायदियै गामि दाजाबनाय आरो दानख'नायनि थाखाय आर'जलाइ गथायनाया 25 जानुवारियाव जोबनानै थांबाय बे आर'जलाइनि सायाव सर्टिं खालामनाय खामानिया जागासिनो होननानै बुंथिदों बिटिआर कमिसननि सोद्रोमा जयन्त बसुमतारी बिथांनि अनगायैबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों दि 15 आगस्टनि गेजेरावनो बिटिआरनि सिमा थि खालामनाया जानो हागौ बेजों लोगोसे बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय माखासे जायगाफोरखौ बिटिआरनि सिङाव सोनायनि आसा दङ होननानैबो बुंथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेनि अनगायैबो बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय बड' कचारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल BKWSनि मावफुं कमिटिखौ 15 फेब्रुवारिनि गेजेराव दाफुंनायनि खोथा बुंनायजों लोगोसे बे काउन्सिलाव कार्बि आंलं धेमाजि गलाघाटजों लोगोसे गुबुन जिल्लायाव थानाय सुबुंफोरखौबो लाफानाय जागोन होननानैबो बुंथिदों गोदानै सायख'जानाय सा 6 मावफुं सोद्रोमा एबा EM बिथांमोनहा मैया क'क्राझारनि बड'फा नोगोराव थानाय BTC सेक्रेटारियेट हलाव समायखिराखौ लाबाय सा 6 गोदान EMफोरनि मुङा फारियै UPPLनिफ्राय डक्टर नीलुत सोरगियारि राकेश ब्रह्म दावबायसा बर' BJPनिफ्राय रेवरेवा नार्जिहारि धर्म नारायण दास आरो सन्जित तान्ति BTCनि बुंथिगिरि खाथिराम बर'नि मासि दैदेननायाव बिथांमोनहा समायखिराखौ लादों मैयानि बे हाबाफारियाव BTCनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो दंफायोमोन बाक्सा जिल्लायाव फिन हाथियार बोखांनानै मोनदों थांनाय 27 जानुवारियावसो क'क्राझाराव हा सिंनिफ्राय गोबां हाथियार बोखांनायनि उनाव फिन बाक्सा जिल्लानि बोरिमाखायाव गोबां बिबांनि दोनखुमानाय हाथियारखौ बोखांनो हादों बोखांनानै मोननाय हाथियारफोरनि मादाव गंसे AK-47 जों लोगोसे मेगजिन 107 राउन्ड गोथां गुलि गंसे पिस्टल आरो माखासे गुलिफोर आसाम पुलिसआ बे हाथियारखौ बोरिमाखानि मराफाग्ला दैमानि जिङाव हा जावनानै बोखांनानै मोनदों BSFआ सासे फरायसाखौ सिखावै मोसौ फालांगि खालामग्रा साननानै गावथारफ्रांदों बे जाथाया खोला त्रिपुरानि भारत बांलादेश सिमा बेलनिया साब डिभिजननि सिङाव थानाय देबीपुर गामियाव जादों नखरनि आरो गामिनि सुबुंफोरा बुंथिनाय बायदिब्ला 24 बोसोर बैसोनि जसिम मिया मुंनि सासे फरायसाया न'नि मोसौखौ गांसो जाहोनो थाखाय भारत बांलादेश सिमायाव थांदोंमोन बेयावनो BSFनि सासे जवाना जसिम मियाखौ सिखाव मोसौ फालांगिरि साननानै गावथारदों बेराफारसे BSFनि जवाना बुंथिनाय बायदिब्ला जसिम मियाया सिखाजों BSFनि जवानखौ गाग्लोबनो नागिरदोंमोन बेयावनो रैखाथिनि थाखाय गावथारनो गोनां जादों होननानै बुंथिदों जाथायनि उनाव BSFनि सिनियर अफिसियेल्सफोरा जाथायनि सायाव नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दङ फाइनान्सियेल इयार 2021-22 मायथाइनि बाजेटखौ मैया रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारामन बिथाङा गोजा गाबनि पेपारलेस एबा टेब्लेटनि गेजेरजों थिसननानै होयो 2021 मायथाइनि बाजेटआव मा सोलायनाय लाबोदों बेफोरनि मादाव माखासेया बेसेन बांनायफोरनि मादाव पेट्रल डिजेल जौ अट'नि पार्टस दालि मबाइल आरो चार्जारनि बेसेना बांगोन इलेक्ट्रनिक मुवा बेसादफोर कटननि जि-जोम आरो सलार इनभार्टारफोरनि बेसेनाबो बांगोन बेसेन खमायनायफोरनि मादाव लहा आबादारिफोरनि आइजें-आइला इन्सुरेन्स नायलन पलिस्टार आरो सना रुफाफोरनि बेसेना खम जागोन बेनि अनगायैबो गासै भारतआव गं 100 गोदान सैनिक स्कुल गायसनगोन ट्राइबेल एरियाफोराव गं 750 अखिलव्य फरायसालि गायसनगोन लादाखआव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि गायसनगोन 2023 मायथाइनि गेजेरावनो गासै भारतआव इलेक्ट्रिकजों खारनाय ट्रेननि खामानिया आबुङै मावफुंजागोन गं 27 नोगोरफोराव मेट्र' सिबिथाय होगोन बेनि उनाव दङ टेक्सनि सायाव 75 एबा बेनि बांसिन बोसोर बैसो जायफोर पेन्सन आरो इन्टारेस्ट इनकामल' दङ बिथांमोनहा टेक्स फाइलिं खालामनो गोनांथि गैया बिथांमोननि टेक्सखौ बेंकआ अट'मेटिकेलि दाननानै लागोन नाथाय टेक्स स्लेबा सिगांनि बायदियैनो थागोन फाइनान्सियेल इयार 2021-22 मायथाइनि बाजेटनि गेजेरजों आसामा मोनफुंनो हानायफोरनि मादाव माखासेया आसामनि राजा लामा एबा नेशनेल हाइवेनि खामानि मावफुंनो थाखाय 34,000 कौटि रां होनाय जादों बेनि अनगायैबो आसामाव 19,000 कौटि रांनि राजा लामा जौगानायनि थाखाय खामानि मावनाया जागासिनो दङ भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो त्रिपुरा पुलिसआ आसाम त्रिपुरा सिमानिफ्राय 1,20 लाख रांनि गान्जाजों लोगोसे सानै दायनिगिरिखौ हमनो हादों गंसे अइल टेंकार एबा थाव लांग्रा गारियाव दुथांफोरा मोन 60 पेकेटआव गासै 1,200 केजि गान्जाखौ सिखावै आगरतलानिफ्राय गुवाहाटीसिम लाबोगासिनो दंमोन
त्रिपुरा पुलिसा बेखौ खौरां मोनखुमानानै चौरायबारि ओनसोलाव नेनानै दंमोन। त्रिपुरा पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायजों अइल टेंकारनिफ्राय गासै 1,20,20 लाख रांनि 1,200 केजिजों लोगोसे सानै दायनिगिरिखौ हमनो हादों। हमजानाय सानैनि मादाव सासे गारि सालायग्रा मुङा उमेश सिंह आरो ड्राइभारजों थाफाग्रा पापु राव। म्यानमारखौ बोसोरसेनि थाखाय मिलिटारिया सालायसिगोन। अफिसियेल स्टेटमेन्टनि बायदिब्ला थांनाय नभेम्बर दानाव म्यानमाराव बिसायख'थि जादोंमोन। बेयाव आं सान सु किउजों दैदेनजानाय हानजाया देरहादोंमोन। मिलिटारिया बुंथिनाय बायदिब्ला बे बिसायख'थियाव फ्रड भटार लिस्ट एबा भटार लिस्टआव गोबां बेले-बेजे दंमोन। बेखौ लानानैनो बेरेखा हानजाया इलेक्शन कमिशननि बेरेखायै सोमावसारदोंमोन आरो बिसायख'थिखौ फावसयनो थाखायबो दाबि दैखांदोंमोन। नाथाय इलेक्शन कमिशना फ्रड भटार लिस्टनि सायाव नायबिजिरालासे बिसायख'थिखौ जाहोदोंमोन आरो बे बिसायख'थियाव फ्रड भटार लिस्टखौ लानानै आं सान सु किउनि हानजाया देरहासारनो हादोंमोन। बिसायख'थिया जोबनानै देरहाखांनायनि उनावबो बेरेखा हानजाया सोमावसारबाय थादोंमोन। म्यानमारनि मिलिटारिया फ्रड भटार लिस्ट लानानै बिसायख'थि गेलेनायखौ डेम'क्रेसिनि बेरेखा जादों होननानै बुंथिदों आरो म्यानमाराव थासारिखौ सामलायनो थाखाय बोसोरसेनि थाखाय इमारजेन्सि फोसावबाय आरो हादोरखौ सामलायनो थाखाय म्यानमार आर्म फर्सनि कमान्डार इन चिफ सिनियर जेनेरेल मिन आंनो गथायबाय। मख'नो गोनांदि फ्रड भटार लिस्ट लानानै बिसायख'थि गेलेनायनि थाखाय आं सान सु किउ आरो बिथांनि हानजानि गाहाय दैदेनगिरिफोरखौ मिलिटारिया हमबाय। सानफ्रोमबो एक्सिडेन्टजों जिउ गोमानाय जाथाया बांनायनिफ्राय बांगासिनो दङ। मोनसे एक्सिडेन्टजों आरोबाव सा9 जिउ खहा आरो सा13 जोखोम जादों। बे जाथाया उड़िसानि कोरापुट जिल्लायाव जादों। पुलिस आरो ओनसोलनि सुबुंफोरा बुंथिनाय बायदिब्ला नखरनि सुबुं थैनायखौ माखासे नियम खान्थिनि गेजेरजों जोबथा बिदाय होनानै गंसे गारिजों न' फारसे फैगासिनो दंमोन। सा22 गाखोनाय बे गारिया जोबोद गोख्रैथिजों खारबोदोंमोन आरो टार्निं लानायाव ड्राइभारा गारिखौ सामलायनो हायियाव गारिया बेलथायहैदों आरो बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दों। बे जाथायजों सा9 सुबुंफोरा जायगायावनो जिउ गोमादों आरो जोखोम जानायफोरखौ फाहामथायनि थाखाय लांनाय जादों। बे दुखुनांथाव जाथायखौ प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो दुखु मोननाय फोरमायदों। थाव डिपुआव मावग्रा सासे मावथिखौ स्कुटिनिफ्राय बोख्लायनानै खावनानै लांदों माखासे दुथांफोरा। बे जाथाया बङाइगावनि बयथामारियाव जादों। लांखारजानायनि मुङा चन्दन चौधुरी। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला डिपुनिफ्राय न' फारसे स्कुटिजों थांबाय थानाय समावनो लामायाव सिनाय मोनै दुथांफोरा बिथांखौ डिपुनि मेनेजार साननानै खावनानै लांदोंमोन। नाथाय गारिनि सिङाव दुथांफोरा चन्दन चौधुरीनियाव सोंनाय फिननाय लानानै मिथिनो मोन्दों बिथाङा मेनेजार नङा। बेनिखायनो लामा ससेयावनो बिथांखौ एंख्लायनानै गालांदों। बे जाथायाव चन्दन चौधुरीया खर'आव जोखोम जादों। बिथां चन्दन चौधुरीखौ फाहामथायनि थाखाय बयथामारि मडेल हस्पिटालाव लांनाय जादों आरो बिथांनि स्कुटिखौ उनाव लामानिफ्राय बोखांनानै मोनफिनदों। इन्डियान सुपार लीग ISLआव मैया उड़िसा आरो जामशेदपुरनि गेजेराव फुटबल गेलेनाया जादोंमोन। मैयानि बे गेलेनायाव जामशेदपुरा गलसे सोनो हादों, जेराव उड़िसाया गलसेबो सोनो हायाखै। दिनै इस्ट बेंगल आरो बेंगालुरुनि गेजेराव फुटबल गेलेनाया जागोन। बेलासिनि 7:30 बे गेलेनाया जागायजेनगोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।